ঠিক আছে তো চিনি সিএম সহ जों 5 জন এবং মহারাজা প্লাস চিনি এমডিসি রোনাল্ড দেববর্মা दिल्लीआव जों अफिशियल ट्रिपआव थांखा এবং अफिशियल ट्रिप खूब गाहामखा जों चिनि यूनियन गभर्नमेंटनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং दुईटा एम्बेसिनि बरफबायबो जों मालायखा ब्राजिल एम्बेसिनि एम्बेसेडर এবং इजराइलनि एम्बेसिनि जे चार्ज दंनाय बबायबो जों मालायखा এবং তিনি जों खूब खातंथबि मासाव जे एडिसिनो তিনি इंटरनेशनल लेवलो रिकॉग्निशन रखा है बिनि बागैनो सीएम এবং ग्रुप अफ पीएम जों थांमानि जोंनो एम्बेसिआव सरकारि भाबेनो खूब बरम रुवै जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जोंनाय स्पोर्ट्स एग्रिकल्चर एनिमल हस्बेंड्री रगो सामुं थांनानै कगलामरं लायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनाय बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडिसि हाफांनि पक्षे एग्रिकल्चर नेट टीम जों थांनाय बाहायखाय इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनि एडिसिनि गोबां जागाव जों सामुं थांमानानै अमरग्न बायलेटरल कॉपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो तिनि तो आसक न हायचे एंड इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रखबो जमा रखा प्रोजेक्ट रखनि गुड रेस्पॉन्स जों जों खाख्लायो এবং 1300 crore निर्मला सीतारामन जे बड़ो पैकेज घोषणा खालामो बरनतीबो कगलामोनखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडिसि हाफांनो और आंग्रो गाहामग्लाय सामुं थांनानै अबतीबो जों कगलामो थैंक यू